लामायाव मोसौ हानजासो लोगो मोनखोब्रा आफानि मोसौ हानजा लागाव दामाकार मावलांगासिनो दं जोङो हाजोआव अयथासार मोजांथार। हेल' लोगोफोर जोङो दायो माने मावरिया हाजोआव दंफैयो आरोना नै माने न'बो लुना दोनखानाय दङ खुनु टेनसन गैया अखा हालाबो अखाया माने दामब्रा हायो ना मा दामब्रि हायो हाबाय थाथो अब्लाबो खुनु टेनसन गैया आरोना माने जोंनिया बिराद मोजां हाजो बेरायनोबो मोजां माने पिकनिक जानोबो बिराद मोजां जायगाफ्रा पुरुस्कार आरोना नोंथांमोना फैयोब्ला अनलि बे एसएसबि केम्पआवल' माने एन्ट्रि खालामनानै फैनांगौ ओरैनो फैलाबायनो नाङा नङाब्ला माने एसे उसुबिदा जायो माने खोन्थाना रायज्लायना फैनाय बायदि जायो साबसिन जाया आरोना ओंखायनो रायज्लायना फैनांगौ। बेंगलायबा मा रोखोम मोनदों? आङो बेयावहाय सिगांनिफ्रायनो फैबाय थानो बिराद गोसोमोन बे जायगाखौ देखायबाय थानो बिराद गोसोमोन बे जायगाया ओरैबायदि मोजां जायगा ओरैबायदि निजोम जायगा ओमफ्राय बे हाजोआबो गासिबो हाब्रां नुजोबगोन आरोखि बे हाजो हाब्रांखौ एसे फोसाबब्ला जोंनावहाय दन दंब्ला साबसिन नुबावगौमोन माने बे जायगाखौ ओरैबायदि फेमास खालामनो गोसोमोन सिगांनिफ्रायनो फैबाय थानो गोसोमोन नाथाय लोगोफोरखौ लोगो मोना हारसिंबो बायो गियोबो फैनो हारसिं एकदमबारे मैदेरबो दङ लांजानांफ्रा फैजाया गथ' आरो दाफैखा मोजां दुगैना 10थासो साबोन होना फोजोबा फैखा बे जायगाया पिकनिक जानोबो ओरैबायदि मोजां माने जोङो बे अखा हानायखायसो दा आंला नोंथांमोन जोङो मोजाङै देखायजोबनो होननानै बिसोर फैखादोंमोन ओमफ्राय दा बेयाव सफैनानैसो अखा हाबाय दै देबोलायबाय नै दासो एसे गाखोना हान्थु दुलुना थांनायनिफ्राय बागारोलाय आं बैयाव गोलैखांबाय दा अखा बै मैदेर बेखौ खाथिबाय दा बा गोजौनिफ्राय खारगासिनो गुदुं खारनाया गिदिंनायावहायथ' गिदिंहाखिसै हाग्रानि दावदै दंफाङा सान्द्रि स' बिदिब्ला बिदिनो जाथ'बाय लोगोफोर दसे एसे बेरायनो नाजानोसै बै अखा दामब्रा गोजा हाबोबाखौ दामब्रि हालाथ' अजायामोन दामब्रा हाबोनायखाय उसुबिदा आरोना। हेल' लोगोफोर जोङो दायो माने मावरिया हाजोआव दंफैयो आरोना बिथां परदेसाबो फैदों नै बिथांनिबो चेनेल दङ माने गोदानसो आरोना बिथांनि चेनेला माने चेनेलनि नामा परदेस नार्जारि नोंथांमोना बिथांनि लिंकआव थांनानै नायनो हागोन माने बिथांनि भिडिअनि दारै नोंथांमोना मोजां मोजां जायगाखौ नुनो मोनगोन आरोना ओरै अरुणाचल ओमफ्राय ओरैहाय माबा कहिमा डिमापुर नागालेण्ड ओमफ्राय ओरैहाय भुटान बर्डार ओमफ्राय ओरैहाय माने बांला बर्डार मेघालय बिराद मोजां मोजां जायगायाव बिथाङाबो बेरायो बिथांनि दारैहाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना थ' बेरायो दा ने बेरायो माने नायनो हागोन आरो बिथांनिबो चेनेला गोदानसो थ' बिदिब्ला बिदिनोसै लोगोफोर नोंथांमोना जेब्ला मावरिया हाजोआव पिकनिक जानो एबा बेरायनो फैयो अब्ला नोंथांमोना जिमबो गेलेनानै थांनो हागोन मानो होनना बुङोब्ला बेयाव जिमबो गेलेनायनि फेसिलिटि दङ नायलांनो हागोन। माने जिमबो दङ आरोना बेयाव जिमबो गेलेफैनो हागोन जिमबो गेलेफैनो हागोन no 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 बरिया थनै दङ नै गाम्बारि थसे ओमफ्राय लामफाथि थसे दङ नै थनै बरिया मोजां मोजांखा बरियाखा दै जिङावनो नै नायनो हागोन आरोना बिराद मोजां मोजां दंफां लाइफांफोर दङ बेबायदिनो जोबोर गिदिर दंफां फांसे गांलाब थुनानै दङ नै नायनो हागोन बनना बेयाव बेसेबां मोनगोन गलायबो जागोन आरोना बाथाम हानानै न'बो लुनो हागोन बिराद मोजां गोलायनानै दं नै फांसे मावरिया हाजोनि माने हिगिन ब्रिज आरोना बियो नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन बरिया इन्टारेस्टिं बेबायदि हिगिन ब्रिजआखौ अरनावनो गिदिङा गाखोनो मोनाखैमोन आरो आङो ना दिनै माने खेबसे फैनानै माने बेबायदि हिगिन ब्रिजखौ आं गाखोफैनो मोनबाय आरो लोगोफोर दैबो दंबावो गोजौआव सुइमिं पुल गोसो जायोबा माने बाज्रुमनोबो हायो आरो बरिया सुइमिं पुलबो दं लोगोफोर नायनो हागोन मावरिया हाजोनि बेबायदिनो मोनसे हिगिं ब्रिज नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन आरो ना लोगोफोर बरिया अब्ला नायलांबाय थादो जों देखायलांगासिनो दं बे गोसोआ दुब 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 मोनलायो आरोना
बेफोरबायदि सिनारिखौ नुयोब्ला माने न'फ्रावनो थांनो गोसो जालाया आरोना माने गोसोआ ओरैबायदि मोजां मोनो बेफोरबायदि हाजोआव बेरायनो मोनोब्ला नायनानै लानो हागोन नै ओरैबायदि इन्टारेस्टिं जायगा आरोना बेयाव मावरिया हाजो भुटान इन्डिया बर्डार नायफैनो हागोन आरोना ओरैबायदि इन्टारेस्टिं जायगा आरो नै बै गोथां नुनायाथ' माने भुटान हाजो जाहैबाय आरोना बे गोथां नुनाया भुटान नायनानै लानो हागोन नायफैनो हागोन आरोना मावरिया हाजोआ मा रोखोम ओरैबायदि इन्टारेस्टिं जायगा पिकनिक जानोहाय एकदम पिकनिक स्पट बिराद मोजां जायगा आरोना पिकनिक स्पटआव माने पिकनिक जानो थाखाय बिराद मोजां जायगाया ओरैबायदि सारि सारि दै ओरै भुटान हाजो सेर ओरैबायदि नायफैनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन प्लेसआ नै मा रोखोम ओरैबायदि मोजां मोजां जायगा दं हाजोफ्रा ओरैबायदि सिनारि जायगा दं आरोना जायखौ जोङो फैयोब्ला माने खेबसे फैयोब्ला आरो नोंथांमोना जेन फैबाय थानोसो गोसो जाबावगोन आरोना बिनिफ्राय फैयोबा माने थांफिननो गोसो जाया आरोना ओरैबायदि मोजां मोजां जायगा नै नोंथांमोना बेयाव खेबसे फैबाथाय माने थांफिननो बागोन न'आवहाय ओरैबायदि मोजां मोजां जायगा सिनारिफ्रा नै ओरैबायदि नायनानै लानो हागोन भुटान हाजो बिथांमोना नायनो हागोन बर्डाराबो नै बेयावनो खाथियावनोसै बिथांमोनाबो भुटान गारियाबो माबा मोनसे लडफोर जाबदों जानो हागौ माने गारि आवाज खोनादों आरोना नायनो हागोन बे भुटान हाजो बिराद मोजां मोजां सिनारि दङ नायनो हागोन नायनानै लानो हागोन नायलांनो हागोन आरोना सिनारिफोरखौ नै माबायदि मोजां पिकनिक जानो बिराद मोजां प्लेस ओरैबायदि भुटान बर्डार बै गोथां नुबोनाया भुटान जाहैबाय आरोना बियो थारिथां माने बेयाव भुटानिसफोरनि न' दङ आवगोल थांनो मोनोमोन सिगां दायो माने एसे बोथोरनि थाखाय हाबनो होथ'नाय जायाखै बिराद मोजां मोजां जायगा दङ ओरैबायदि सिनारिफ्रा मोजाङै नायलांनो हागोन सिनारिफ्रा ओरैबायदि मोजां मोजां दङ आरोना हाजोनि गांसोफोरा नै ओरैबायदि सिनारि गार्डेन हिल्स आरो बियो नायलांनो हागोन नै लोगोफ्राबो थांगासिनो दं नै सारि सारि दंफां लाइफां हाजो हाला ओरैबायदि समायना समायना जायगा ओरैबायदि मोजां मोजां जायगा दङ नै लामानि थाखायबो प्रब्लेम नङा बिराद मोजां लामायाबो गारि डाइरेक्ट फैजायो डाइरेक्ट बै स्लुइस गेटसिम फैदो गारिया स्लुइस गेटआव दोननानै गोसोबायदि इन्जय खालामनो हागोन आरो जों थांफिनगासिनो दङ आरोना लामायाबो मोजांखा बिदिनो मथा मथि गारि कारआबो फैजोबखायो नै पुरुस्कारल' लामाया नायलांनो हागोन मावरिया हाजोआव फैनायनि लामा